सुरुपसिथि प्रसार संसदनि 16थि बोसोरसालिया जथुम्मा 115थि माघी पुर्णिमा खुंफुंगोननि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि सेसापानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फैगौ 13 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय सुरुपसिथि प्रसार संसदनि 16थि बोसोरसालिया जथुम्मा आरो 115थि माघी पुर्णिमानि थाखाय सायनासालि जयग मण्डप बायदि लुफुंनाया 90% आवगायबाय। बेनिखायनो फैगौ 13 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव जथि सुरुप सिबियारि गासै रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैनो गुरै खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। मिरु ब्रह्म धर्मथ' नङा जाहैबाय जोंना सुरुपसिथि प्रसार संसद। दा 115थि माघी पुर्णिमा आरो बेनिफ्राय 16थि सुरुपसिथि प्रसार संसद नर्थ इस्टनि जानो गोनां नैबे 23-24 लादोंमोन जोङो। बे गासिबो हाबाफारिया 90% आग बारायबाय। दा बेवहाय जोंनि दुखु गोनां फोरमायनो गोनां जोंहा हुदु ब्रह्म धर्म परिचालना कमिटि आरो बेनिफ्राय सुरुपसिथि प्रसार संसदनि जे क'अर्डिनेसन कमिटिया एंगारहायि जाहोनाव जोंनि नैबे 24 अर्थात माघी पुर्णिमा बेखौ क'क्राझार ग्रिन फिल्डआव गाजा गोमजायै खुंनो नाजादोंब्लाबो जोङो नैबेहाय जोंनि सेसापानि अर्थात गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव बेवहाय जोङो गाजा गोमजायै सानसेयैबाबो संसदनि बिथोन बायदियै आबुङै खुंफुंनो नाजाबाय। बेनिखायनो जोङो अर्थात आङो आरसि बा रायदाव आफादनि जानानै गासैबो जोंनि जथि सुरुप सिबियारि आइ आफामोनखौ खावलायहरो जाहाथे आइ आरो आफामोनहा 23 खालार अर्थात 23 थारिख खालि फुङावनो जिहेथु जोंनि प्रग्रामा जासिगोन बा अखण्ड जगखौ प्रजनन खालामनानै जोंनि शास्त्र मेल बा भक्त मेलखौ मोनायाव लांदों। दा बेनिखायनो आं शास्त्र मेल बा अखण्ड जगखौ लानो थाखाय जोंनि सा सानजा ओनसोलाव थानाय बा जथि सुरुप सिबियारि आइ आफामोनखौ गले गले खावलायो जाहाथे बयबो बाहागो लाफैनानै नैबे 23 थारिखनि सुरुपसिथि प्रसार संसदनि जानो गोनां हाबाफारिखौ आबुङै महर होयो आरो गाजा गोमजायै फैनानै जोंनि रायदाव आफादखौ हेफाजाब होयो। बिनि थाखाय आं खावलायहरबाय जाहाथे मोनफ्रोमबो आन्सलिक जिल्ला प्राइमारिनि भक्त आइ आरो आफामोनहा गाव गावनि बेसेन गोनां समखौ एंगारनानैब्लाबो सानसेनि हाबाफारि जिहेथु लानानै दङ बयबो मिथिखाबाय। दा बे हाबाफारिखौ जाफुंनो होफैयो आं बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। सानसेल' जासिगोन नामा? सानसेल'। साननैनिफ्राय सानसेयाव लाबोफिनबाय? औ।